जागोनलै जागोन थांगोन आङो मानो सौख्राय आं मिथिया हले फैखानांगोनानो नङाब्ला जारलासो दं। ओइ थांगोन होनदो दा साला खेंखि सैमा सोंख्रावनाय बायदि दोनथ' सोरबाफोरसो खोनालाय लांगोनलै दा खम जारला। ओइ बिमा बिमा मा जालायखो? हा ओंखामफोरा जादोंना जायाखै फालाय दे अफिसाव थांनो टाइम जाबाय आंहा। मोनसिगोन र' हा दिनैलाय मानोथो एसेबां आथुर न'थायावसो थाङा दालाय? माबालै बिमा अफिसाव जोबोर खामानि दंसोगारो आरो नै खोनासं हा आङो सानब्रैसो न'आव फैथ'नो हानाय नङा अयथासार खामानि दंसोगारो बै अफिसार सुवाद सासेया साला आंनोल' खामानिफोरखौ गारसोमना होबाय थायोब्रा माबा बिल बानायनाय माबा बानायनाय है अनेक लामायाबो गोजान ना अबसे बुस्थुआ माबाया। आयौ सानब्रै गोजो थानोसै बहा थाङो बहा मायो मोजांबो खोथा लाङा माया अफिसनि खामानि होनै होनै ब्लद ब्लद ओंखारलाङो सिगांलाय माथो बिदि हरथायामोन नोंलाय? ओइ देह सन्देह आरो ना नोंसोर मा मुरा मिथिनो अफिसनि खामानिफोरखौलाय माबाफोर बुस्थुफोरखौलाय थाना नायथां आं दा नोंसोर बुंब्ला बुजिगोन नामा नोंसोरो खथ' मा लिरनांगौ मानांगौ बुस्थु माबा थायो है बाराबा साख्रि थाख्रि मावालासिनो दलद थागारलांनांगौ र'। बारा बिसास खालामनो हाया आं नोंखौ आखलानो बिफा जोलै फिसासो जेराव थाङो सानथ्राव फथब थाहैनाय नायगासिनोसो दं आं नोंखौ मानसियानो सोलायलांबाय माथो नोंलाय न'खराव मा दं मा गैया मा नांगौ मा नाङा बेनिबो उदिसखौनो लाबांला माथो नोंलाय ओंखाम बोथिसेखौनो मोजाङै रायलाय होनलाय जमायै जानो मोनला। ओइ जालायबाय नामा नोंना जात्रा गाना रानाथ' थानाखै मालायनाव बिबायनाथ' जानाखै जि नांगौ बेखौनो होफैगासिनो माथो आंलाय गोदाव सोराव बखिबाय थानानैलाय बेयाव। बिबायना जानायजोंलाय मा बाथ्रा मानसिया बोथिसे बोथिनै रानाबो थानो हायो नाथाय हौवा हिनजावनि गेजेराव माबायदि अनलायना सोमोन्दो थानांगौ बेनो गैयाबा न'खरावलाय बोरै सान्थि जानो नामावल' साख्रिआवला जेबो सुगानो गैया माथो। है थांदो जाबाय ओंखाम खुरैदो बखिबाय थाना बेयाव घन्टा। मोजां खोथा बुंबा गन्थंआव दै हाबो ना? दानो दां होगोन नामालाय ओइ बबेयाव मा सोलायनाय नंखो आंलाय माथो सिगां जेरै दाबो बिदिनो ओइ बाराद्राय अननायखौनो सन्देहआ बारा नामालाय। आंबोथ' खम नङा दुस्थ'आलाय आं बेसे दुस्थ'आनो गावखौनो दाबो सेंग्रा गोरलै बायदि मोनलाय लाङो आङो थिखिनि मोनथामलै आंहा साथामबो लानो हागौ आं बाराबा। दे ओंखामा जाबायना? आं मिथिया नों सानबा थालांथारनांगोनानो हारसिं गोदाव सोराव थाबाय थानो हायो नामा सोरबा? हे सानबा गोजो हानाय नङालै सना हजों सानब्रैल' खोथाबोदों आङो बाराद्रायबा मिथिगोन बहुद दिगदार हो जायेगा। आं मानिया हाबा लाबा लानानै आंखौ बिदि रुम भारा न'आव हारसिं गोदाव सोराव दोनबाय थानोसो लादोंमोन नामा नोङो? बेसे दोनखुमाबाय थानो आंखौलाय सानसेब्लाबो मिथिगोन। धैर्य हम सना धैर्य हम गासिबो सब थिग जाजोबगोन सिनिखौ गोदै होना बांद्राय जाजायालै सना डायबेटिस जायो दाबोथ' आं नोंखौसो बांसिन अनोना साख्रिनि फैसा थाखा इग्रि बिग्रि नोंनो बांसिन हगारना होखायो माथो आंलाय नैबे सामथाय थासान्दियाव जेबो टेनसन लाना नोङो टेनसन फैब्लाबो फैसानि गुलिजोंनो गावनानै टेनसनखौ खतम खालामनो हायो आङो। थेवब्लाबो नों आंनि गोसोनि गोजोननायखौ सुफुंजोबनो हायाखै। गोसोनि गोजोननायनिबो मुलि दंब्रा आंनाव एसे एनै आद्रा माबायाथ' बुस्थुआथ' थाखागोन ना। नै सना ओरैनोब्लाबो मानसिनि गोजोननायखौ फोजोबनो हाखायालै दिनै रुफा मोनब्ला गाबोन सना लुबैलायगोन गाबोन सना मोनब्ला समफोर डायमन्ड हिराफोरखौनो लुबैलायगोन सब साबसिनखौ साबसिन मोजांनिख्रुइ मोजांसिन लुबैनायानो जोबालै बिदिबालाय बै मा होनो बै कर'रपति बिल गेट्स मुकेश आम्बानि मोनाबो माबा बुंबा माबा बखिलांबाय थागोन बेयाव हाबा जाखुमाना समाजनि आन्दोआव बेसे गोबाव थाबाय थानो हानो सानसेब्लाबो सोराङाव फैखागोन बिदि दोनबाय थागोन होनना मिथिनायबा हाबाखौनो जास्रायामोन आं नोंजों। ओमफ्राय नोंनि बादिब्ला आं दा मा खालामनांगौ देलाय? हजोंनो गामियाव थांनानै मोजाङै अनलायना रायजो जाहैनोसै खोमा। मोजांसो बुंदोलै नोङो आयु गन्डगल जाजोबगोन न'खराव अर जोंब्लावजोबगोन आनलिमिटेड असान्ति जागोन आयु इसेल' मोनदोंलै नोङो बे हिनजाव गिदिरखौ जाख्लाबजोबगोन सोलिनो हानाय नङा नोङो बेजों आं उनाव गुबुनाव हा बायना मोनसे गोदान न'खर फसंगोन ना बे भारा न'आवनो साननैसो थाथ'दो सना। आं मिथिया माबा मोनसे खालामथार आंनो फाफिसो बादि मोनलायलां गावखौनो बबाव गाब्राव फैफ्लांखोबा बिदि हिनजाव गोनांखा होनना मिथिनायबा थैनोबो सौग्राव फैयामोन आङो नोंनि थाखायनो दा आङो न'आवबो मोखां देखायनो हाफिनला बे हिनजावखौ गार नङाब्ला आङो
अह' दे सना आं लासै लासै एरायखिनो नाजाबाय थासिगोन दे दिनैनिफ्राय गुन्जिर अरनाय बायदि अरबाय थासिगोन आं न'खराव हिनजाव गेदेरखौ गारना बबेथिंबा खनायाव हा बायना गोदान न'खर सुजिनो नाजासिगोन दे आङो दे बिदिनो माबा मोनसे खालामथार नङाब्ला बिदि रुम भारा न' गोदाव सोराव मोदाय बायदि थाबाय थानांगोन नामा आङो दे उन्दुदो हर जाबाय बावदोंसो दे एसे सानै हिनजाव लाना मा घन्टा जाबावनांगौथाय हिनजावनि लबावनो थैसिगोन नामालै आंलाय साला गोसो जानानै माबाना लाफ्लांबाय दा नोंफा खर' माबा उल्थां फाल्थां गोदाव सोराव माबासो जालांजोब्बाय साला हेब्रे देब्रे फेजालानो जोबला दाबादियाव हिनजाव गेदेरा मिथिनांगौब्ला खम जाखावगोन पाब्लिक धुलाय होगोन आंखौ बेथनिबो गावसोर मोजांब्लाथ' मोजां गोरोबलायबाथ' आं न'खर गंनैब्लाबो कन्ट्रल खालामनो हागोन र' सामलायनो हागोन दा बिसोरनि गोरोबलायनायाथ' असम्भब आंनाबो बहुद गोरोन्थि जाबाय साला हिनजाव थाखानानै गोदान आरायनानै माबानानै लानाया भगबान नोंसो मा खालामसोलै बेथनिबो मेंबायलाय माथो बे फाग्लियालाय न'आव दंना गैया जाखो बेलाय बहाबासो सन्देर हैलायबाय नामा बेलाय बिमा बिमा गैया बे सालिया न'आव साला सैमाथिङा बहाबा गामियाव गुरलायबाय खोमा आरो बे बाबा गुरसिंग्राया बहा थांखो रावबो न'आव थानो नागिरा सालाफ्रा सासेयाबा मा खालामना दं खबर लानि र' हेलौ सना मा खालामदों नै मोनफैबाय आं दासो न'आव मोनहैबायबो नै माबा आङो बाथरुमाव माबायाव लेट्रिनाव दासो हाबफैदोंमोन खिनायावबो मबाइल लांफालायो आरो नोङो नङा माने मेथाइ दामदोंमोन आङो मेथाइ दामना खियानो गला अयभास जाबाय आंहा बेखायनो दाना सल' दामनासो खिखायो आङो सर' जाबाय नंगौ देना सना भिडिअ कल खालामनि होनबा नोंनि खिनायखौ नायनि आङो नाहाय मा भिडिअ कल खालामलाबायनो लासिं सिं खिनायखौ नाय नामा माबा गोरलैथां माथां माबा खुदेरलायनाय माबा नेरलायनाय दोन लासिं सिंनो दोनदोलै नायनो खेबसेल' रावबो गैया हाय आं हाल्लाहाय दे हौवाजों दासो सेंग्रा गोरलै बायदि मोनखो नामागोथाय दे नेट अन खालाम बाराखौबो जोङोहाय आं अख्राल' थेंक इउ सना दे Wow, tamam hidmudum atau tamam sulit tamam deh. Nungi mudum pilai deh. Ayo, powder kawalai. Oh, kacau menai ba, samo sup mai ba di sup ko ba tago mana. Ayo, tangsin bau sih apin lai ba yang nungku garba pilih maba langdang maba bau na tago nih maba hari nih bini menunggu sini. Is nunggu senaku ba. नंगौलै सना नोंखौ हाबा खालामजेननायनिफ्रायनो नों आंनि बिखो आमाय थुनि बिलायाव बासा लासे लाना हारा हाबजोबना थाबाय नायलाय नंखायखौनो बोरै बानाय बुंथारो थग गायनाया बिदिबालाय मानोथो हिनजाव गेदेरखौ एरायनोनो हाया नोंलाय ए नायबाय थाब्रा नों आंखौ थाखालांबि न'आव आं बिखौ गारसिगोन मिथिबाय दाबो नुवाखै बे सुवा खाथि हिनजावा न'आवनो गैया बहाबा लावसार जाहैलायबाय दे ay haram zada salah sima yo pala soर हिनजाव रायलायगासिनो है लोगोजोंसो रायलायदोंमोन मा होनो अफिसनि खामानि माबा आरायनायाव माबा सोंहरदोंमोन अफिसनि खामानि लोगोजों रायलायनाय बिदि जायो आंखौ थगायना फैदों नों साला सैमा दंग्ला हारामि कुकुर थैनो रोङि पापि थास' दैगार जानाय सैमानि फिसा बान्दर आइ थुप सिरि था एकदम जुनानै आसि बिमा हाबसोलायगोन नामालै आं सोरजों रायलाया नोंहालाय मा खिथाव हरनांदों बेफोरखौलाय मानो थाल लानांगौ नोंहालाय आंलाय नोंनि सोर मा जायो आं नोंनि बेफोरखौ थाल लायाबा ना सार हगारनाय बायदि जाबथिंनो लुबैदों न'आव फैनाबो सिरि थाफैलायदों आंखौ बुंहरनो गारै सोरबा हिनजावसो रायलायगासिनो बे सैमा दंग्लाया मा बार बुं सोर हिनजाव बे
माथि मोनजानो नांगौ नोंलाय आं जिखियानो मावा नोंहालाय मानो पुलिस बादि सोंथाबबाय थानो गोनांथि नोंनि खुगायाव मानो एसे खाब्रां खाब्रां राव फैग्रा जाखो मा जामारदों नोङो मा बे न'खराव आंनि गोनांथि गैला नामा होनबा गावनि गोसो बादि खालामजोबनो हायोबा गावनि गोसो बादि मावजोबनो हायोबा आंनिलाय मानो गोनांथि बे न'खराव गोनांथि गैबायदियानो जाबाय मा जादों आयै मा जादों मानि दुमदाखाल जेबो जायाखै दा थांनो ए मासि गरमब्रा ओइलाय बे हिनजावानो हरफिन खादो बे हराखैलै बेलेगसो हरदो मा पार हरनानै लाउड स्पिकार हो है नाङा होगोन ना होआ हेल' मा जानाय सना मानो दानना हरनाय दानजालांदो ओइ लाजि गैयै हिनजाव सोर नोंलाय मालायनि हौवाखौ सना बुंहरनो सोर नोंलाय सोर नोंनिनो मा आङो सोरनि हौवाखौ सना बुंलायदों नोङो लाजि गैयै हिनजाव ओइ हारानि बे आंनि हौवासो जों सानैबो हाबा जाबाय नोंलाय मालानि आंनि हौवाजोंलाय मा होनदों बेयावलाय मा What the hell is going on आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो नोंनि आखला बिदिसो नों बाहेराव थाङै थाङै मा नोंखौ गारो आङो बेफोर बाथ्राफोरा नंगौना नङा मा होनो नंगौ सरिलै होदोलै आयै माथो मोखां नायगासिनो जोफ्रुजोबना हो मानिबा सात गाथोनि दै लोंनो फैदो साला बे न'खर थाखाना होना हो नोंखौ आयदाय माबायावसो ना होबायलै आयदाय